दिनै आं भिडिअ फिन फैफिनबाय। दिनैनि आयदायाव आं गस्लानि सोमोन्दै सावरायगोन। बे गाननाय गस्लाखौ जि गुदामारि गुदाम खुलि बेफोरखौ बोरैहाय बुंगोन। दायो बुंदों जोङो बे गस्लाखौहाय गाननाय आरो जोमनाय खुलिनाय गस्ला आखाइखौ गुदाम मारिनाय फैखांनाय बेखौ बोरैहाय बुंगोन। फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गस्लाखौ खुलि होनना बुंनांगौब्ला take off the shirt एबा put off the shirt होननानै बुंगोन। put off the shirt बा take off the shirt गस्लाखौ खुलि होननानै बुंनाय जादों बेवहाय। बिनि उनाव गस्लाखौ गान होनना बुङोब्ला put the shirt आरो बुटामखौ मारि button up the shirt बा do up the button of the shirt होननानै बुंगोन। बुटामखौ मारि होननानै बुंनाय जादों। दायो गस्लानि गुदामखौ खुलि unbutton the shirt बा unbutton the shirt होनना बुंनाय जादों। बा take off the buttons of the shirt होनना बुंनाय जादों। गस्लाखौ खुलि होननानै बुंनाय जादों। unbutton the shirt होननानै बुंनाय जादों। गस्ला गुदामखौ खुलि होननानै बुंनाय जादों। दायो गस्लानि आखाइखौ गुदामखौ मारि button up the sleeve होनना बुंगोन। button up the sleeve गस्लानि गुदामखौ मारि बा do up the buttons of the sleeve होननानै बुंगोन। गस्ला आखाइखौ मारि बा गस्लानि बे गुदामखौ खुलिनांगौ unbutton होननानै बुंगोन। गस्लानि माबाखौ खुलिनो दायो बियो strip the sleeve of the shirt माने गस्ला आखाइखौ फैखां होनना बुंनाय जादों। एबा roll up the sleeve of the shirt होनना बुंदों। बा बोख्लायनांगौ होनना बुंबा unroll the sleeves of the shirt बा नैबे दा roll up जादों roll up the sleeves of the shirt आरो unroll the sleeves होनना बुङोब्ला बेखौ खुलि होनना बुंगोन। दा बेबायदिनो जोङो गाननाय जोमनायनि बेलायाव गोबां सावरायगोन। बेबायदिनो बिदिन्थि मोनसेबाव नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। जेरै धर बेगाव सेन थायो। बे सेनखौ खुलि होनना बुङोब्ला मा होनना बुंगोन zip off होनना बुंगोन। माने take out the money दा बेयाव मारि होनना बुङोब्ला zip up होननानै बुङो। zip up the chain of the bag बेगनि सेनखौ खुलि बा zip up बा zip off माने खुलिनाय zip up माने मारिनाय। बेबायदिनो जों गस्ला एबा गुबुन गुबुन बिथिङाव गोबां सावरायगोन नोंथांमोननि थाखाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालामोब्ला उननि समाव मोजां मोजां भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन नायनो हागोन।